जोंनि दिनैनि तारिखाव जोंनि हाबाया जादोंमोन बिनिनो बिसोर लाहार फाहार खालामगासिनो बिथांमोना फारा फारि रेडि आरो ना गावबा गाव ड्रेस हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ फिन आंनि चेनेलावहाय बरायना हरबाय ओमफ्रायो दायो क्लासरूमनिफ्रायनो भिडिअखौ स्टार्ट खालामबाय आं मुस्लिमसो बिथांमोना गासिबो बिजि गोजा आरो नै फारा फारि गावबा गाव डिजाइनारनि लामायाव थांबाय बिथांमोना गावबा गाव डिजाइन सोदों माने बिसोरनिया क्लासा जोबनो थांगासिनो क्लास जोबनायावहाय मा जायो नोंथांमोना आवगायनि भिडिअबो मिथिखादो बेनिनो बिसोर लाहार फाहार खालामगासिनो डिजाइनिं ब्लाउस गावबा गाव सिलायगासिनो बेखौ डिजाइन खालामदों ओमफ्रायो दखानि जादों नै नोंगुमैया खै टाका 20 taka itu भाजाथु 20 taka ओमफ्राय आङो हानायखिनिखौ शेयार खालामगोन आरो दाहाय नुनो मोनगोन आगैमोना बेसे दिनाव मा रोंखो आरो सानबेसे क्लासा थांखो आरो बिसोर मा सिलायनो मोनखो मा हानो मोनखो मा रोंखो बेफोरखौ गासिखौबो शेयार खालामगोन आङो दिनै नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरो ना दायो नै फिसाजोआ ओरैबायदि मोजां उन्दुलांबाय आरो ना आखाइयाव फुथ्ला लालायनानै बिन्दास दसे उन्दुथ'सिगोन बे उन्दुनायनि टाइमावनो आङो दसे क्लास खालामसै आरो ना जों दायो सिम्पलैनो दिनै जेरावबो थांनाय जायाखै जोंनि स्पेशल डे मोन आरोना दिनै मानि थाखाय दिनै जोंहा 3rd एनिभार्सारि आङो इउनिभार्सिटिसो थांफ्लांसिगोनमोन जोंनि दिनैनि तारिखाव जोंनि हाबाया जादोंमोन दायो 3 बोसोर जानानै थांबाय थ' जोङो दिनै जेबो सेलिब्रेसन खालामनो हायासै जाहोनानो जाहैबाय जोंहा गोबां फारसेनिफ्राय एसे प्रब्लेम जानानै दङ थ' बेनि थाखायनो जों दिनै बारा गिदिरै सेलिब्रेसन खालामासै आरो जोङो आगोल थांनाय समफ्राव जोङो एनिभार्सारियाव जोङो केक हायोमोन थ' दायो जों एसे बैसो जानायनि उनावहाय केकखौ एसे दोनथ'नानै जोङो गथ'नि थाखायनो बार्थडेआव जोङो हायो आरो ना थ' बेखिनियानो मामियाबो एसे बुंनो गोरों जाबाय जोंहा नंगौना नङा सोनामा येस रोंगौ बहुत मोजां रोंगौ ओमफ्राय दायो जोङो दिनैनि दिनखौ ओरैनो मेम'रिस लाखिनो थाखाय थाइला फायथाबाबो फट' कपिसो लाखिना दोननायदो लोगोफोर बेखायनो जोङो फट' साफायनो फैदो आरोना बेयाव फट' लाग्रोनोसै बेयावनो थुलाबारियाव दे फुङाव दसे आगैमोना क्लास खालामबाय ओमफ्राय बेलासि समाव जों दायो फट' शुट खालामबाय एसे मा होनो ओरैनो सिम्पलैनो बेनो जोंनि फट' शुटआ ओमफ्रायो दायो आगैमोननि क्लासावहाय आङो शेयार खालामनो दहाय शेयार खालामगोन होन्दोंमोन नालाय दाहाय फट' शुट लानोसै भिडिअ लानोसै नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय बिसोर मा रोंदों मा रोङा बेसे दिनाव नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आरो बेयावनो आं फंसे खोथा बुंनो आरोना माखासे आगै माखासे आब'मोनखौ माने जायफोरा कमेन्टआव सोंहरगासिनो क्लासनिया माबोरैहाय होननानै क्लासाव अनलि 1 मान्थ आरोना बिथांमोना फारा फारि रेडि आरोना गावबा गाव ड्रेस सिलायनानै दायो आङो नोंथांमोननो देखायनोसै शुट खालामनानै सासे नायलांदो दायो दा उनखिसो नुदो नै माबा लिफ्ट गाखोनो नेदो इसोर दा लिफ्ट नायलांबाय थादो ओमफ्राय बिसोरो माने मा डिजाइन सिलायखो गावबा गाव फारसेनिफ्राय सासे देखायलांसै लोगोफोर क्लासनि गेजेरजोंनो बिदि टाइम हगारनाय जायो आरोना जोङो क्लासखौ दोनथ'लायनानै बयबो फारा फारि देलायदों बा बैसागु मागिनो थांनो बायदि नुदो फैदो सासे Ria solo. Dia solo hamdan di bicara. दायो आगैमोननि एसे रिल्स ओरैनो लाबाय ओमफ्राय फट' बायदिसिना लाबाय ओमफ्राय नायबानो जाबाय फेसबुक पेजाव आं हेंगारगोन बिसोरनि ड्रेसखौ ओमफ्राय दायो आगैमोननिफ्राय मिथिना लादो बिसोरो सानबेसेयाव मा रोंखो बेसे रोंनो हाखो इसोरो ओमफ्रायो दायो गासिबो सिलेबासनिफोरा जोबजोब्बायानो खायफाफोरनिया ओमफ्राय बिसोरो क्लास खालामनानै माबोरै मोनदों नोंथांमोना खोनासंना लादो आरोना इसोरनिफ्राय आगै बुंग्रोदो माबायदि मोनदों गोसोखौ आरो गासिखौबो रोंजोब्बायना रोंजोबा रोंजोब्बाय
जोबोर मोजां मोनदों जाबाय आरोना गासैबो जोबजोब्बाय सिलेबासानो 22 days-आव 22 days-आव जोंना नै सिलेबास जोबजोब्बाय दा प्रेक्टिस टाइम सोलिगासिनो सानैसो नाव न'आव थांनो मोनसिगोन ओमफ्राय दुखु मोनदों आरोना ओमफ्राय लोगोफोरजों ज' सानाव थाना ओमफ्राय न'आव थांनो फारसेथिं खुसि फारसेथिं दुखु आगे बिनुका आवगायबो गोसोखौ माबोरै मोनदों आरो नोङो जा थांखि लाना फैदोंमोन जाफुंदों ना जाफुङा लानायाथ' जाफुंबाय ओमफ्राय रोंबायबो ओमफ्राय सिलेबासाबो जोब्बाय ओमफ्राय थांनोबो मोनसिगोन लोगोफोरखौ गारलांनो बादों फार्स्टथिं न'आवबो थांनो लुबैदों आगै फंनैसो बुंदों फिलिंस माबोरै फिलिंस जेनेबा माबोरै दासान्दि नोंनिया फिलिंसआ ओमफ्रायो बिसोरनिया गासिबो दा दंजोबानो ओमफ्राय सासे आगैल' चिरांनि आगैया माने एसे खामानि ओंखारनानै न'आव थांदों आरोना बेल'सो दा बेयाव गैया गासिबो मेम'रिस थालांजोब्बाय आरोना ओमफ्राय बिसोरनिया साननैसो दंबोयो बिसोरना एसे प्रेक्टिस सोलिबोदों मानो होनोबा सिलेबासनिया जोबखांनायनि उनाव गावबा गाव प्रेक्टिस नायनाय जायो जोङो सोर हादों सोर हाया ओमफ्राय नाजानोसै जोबजासिम कमप्लिट खालामजोबना हरनो एकदम भिडिअ नुजानो लाजियो आरोना गासिबो माने शुट खालामनाया फार्स्ट टाइमनो माने मडेल देखायनो हाया नैबे आगैनिया पुरा सेट सिलायजोबनाय आरोना ओमफ्राय आरो मा होनो सुरनियाबो हारसिं बानायनाय सोरबाफोर